थाबायजाया अखा हाब्ला बे लामाखौ जाहाथे जोंनिया दा फान गैयाब्लाबो जाहाथे थाबायनो हायो रायजो राजाफ्रा स्कुलाव थांनो हायो माबा मोनसे बेमार आजार जाब्ला थेला लानानै बा टट' लानानै लांनो हानाय बेबादि बेबस्था जाहाथे जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैहाय बे दिनैनि दिनाव जोङो नायगिदिंबायदों आरो सार्भे खालामदों। जेब्लानाखि जोंनि बिटिसि इलेक्सन जादोंमोन बे समाव जोंनि हाग्रामा सारनि बिथोन बादि जोङो जेब्लानाखि केम्पिं खालामदों बे केम्पिं खालामनाय समाव जोङो खोथा होदों जेब्लानाखि जोंनि सरकारा फैगोन अब्ला प्रथम जोङो आदिबासि गामियाव जोङो डेभेलपमेन्ट खामानिखौ मावगोन आरो लोगोसे जोङो जेब्लानाखि केम्पिं खालामदोंमोन बे समाव जों नुदों आदिबासि गामिया गोग्लैसोनाय लामा सामाफ्रा मोजां नङा हाब्रु जायो अखा हाब्ला बेफोरखौ जोङो बे समावनो जोङो नुदों आरो जोङो अनुभब खालामदों। दा बे हिसाबै जोङो जेरखम जेब्लानाखि जोंनि बिटिसि इलेक्सन जादोंमोन बे समाव जोङो जेरखम रायजो राजाफोरनो खोथा होदों बे खोथा मथे प्रथमावनो जोङो सरकार फैनाय लोगो लोगो आदिबासि गामियाव जों खामानि मावगोन होननानै जे खोथा होदों बे खोथा मथे दिनै जोंनि जमदुवार 4 नं जमदुवार समस्तिनि जे MCLA उइलियाम नार्जारि लोगोसे जोंनि एडभाइजार आरो माखासे जोंनि भाइस प्रेसिडेन्ट आरो BCDCनि चेयारमेनबो दङ जोङो जयैनो गावबागाव BCDC एरियायाव बिथांमोना जोंजों लोगोसे थाफादों प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना थाफादों बिसोरखौ लानानै जोङो बबे लामाया गाज्रिसिन थाबायजाया अखा हाब्ला बे लामाखौ जाहाथे जोंनिया दा फान गैयाब्लाबो जाहाथे थाबायनो हायो रायजो राजाफ्रा स्कुलाव थांनो हायो माबा मोनसे बेमार आजार जाब्ला थेला लानानै बा टट' लानानै लांनो हानाय बेबादि बेबस्था जाहाथे जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैहाय बे दिनैनि दिनाव जोङो नायगिदिंबायदों आरो सार्भे खालामदों आरो जोङो प्रथमाव भरतपुर प्राइमारिनि आन्दाराव पाथरबारि बेयाव नायबाय सेकेन्डआव जोङो बालागाव प्राइमारिनि आन्दाराव थानाय जोंहा हरिनगर गामियाव जोङो नायबाय आरो दा जोबथारनायाव जोंनि खासियाबारि प्राइमारि आन्दाराव नैबे उपेन्द्रपुर गामियाव जोङो नायबिजिरबाय नायनानै जोङो नुबाय मा बेवहाय अखा हाब्ला थाबायजाया बे हिसाबै जोङो जा हायो MCLAनि फान्डजों थाखा गैया दाबो फैयाखै अब्लाबोनो अखा हानाय बोथोराव जाहाथे थाबायनो हायो बेनि बेबस्थाखौ खालामनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। जोङो दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय गाबोनबो जोङो नायगोन जोंना कड अफ कन्डाक्टआ गोलैयोबा जों नायनो हानाय नङा दा बिनि सिखायनो गाबोनसिमाव मा जायो जों बेखौ जोङो सरकारनि जे कड अफ कन्डाक्टखौ जों नेदों जुदि गाबोनसिमाव जुदि जायाबा जों गाबोन बांसिन नायगोन।